आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव खुलुमहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं बर्थमान दिनैहाय जोङो डाक्टारनाव थांनो नागिरदों माने बैयावहाय आरो टिटि थुनायावहाय चेकआप दङ बेयाव चेकआप खालामहैनो नागिरदों ओमफ्राय आरो डाक्टारनावबो थांनांगौ दा बेलासियावहायसो नाम हरनांगौ बावबावदोंसो आं नाम हरनो नै नाम हरना दोनहरखानोसै ओमफ्राय दा माला लेंहरो बेखौनो नायनांगौ आरो दा टाइमा गैला नालाय जेब्लानो फेन सायो अब्लानो लाबोदो होनखानाय आरोखि ओमफ्राय दा गोसोआव गिनाय दं दिनै सासि गाबोन सासि मोनगासिनो दा बिदिनो खुनुरुखुम फुजा बारग'लांजोब्बाय दा साननै सानथामनि भितरावनो जासिगोनानो हयथ' दिनैबो जानो हागौ हयथ' गाबोनबो जानो हागौ हयथ' दा मोनायाव बेबायदि आरो हयथ' गाबोन समफोर बेबायदि माला जायो खुनु गेरेन्थि गैया दा बेखौनो जोङो डाक्टारनावहाय खनसे देखायनो नागिरदों नोंगुमै जांजों नै देलायगासिनो दं दुगाया ओंखारखाबाय ओमफ्राय सिथराबो खाराखै नै गोदोनाना रासिनसो जादों आंना नै रासिनसो जादों स' थौदो लोगोफोर औ लेखा लानोसै थांनो ओंखारबाय जोङो नै गारियाव दङ ब्लाड टेस्ट खालामनांगौ हेमग्ल'बिन केन्द्रा जाजाखाबाय नै उदैया आंजोंसो देरसिनसो बेना ओमफ्राय लोगोफोर आंना सिजारिं मोनबाथ' दा थांनानै खालामहैनो हाबायमोन ओमफ्राय दा नर्माल नालाय सानायखौ नेनांगौ जानानै फैयो आरो सानायखौ नेनोसै होमबा बेबि गार्ल फैना बेबि बय फैयो बिफानो मा नांगौथाय बेबि गार्लसो नांगौ बेबि गार्लानो दंखायो ट्रेन्स टु जानोसै बेना बेबि गार्ल होमबालाय नोंथांमोना माबायदि नुदों आंखौहाय बेबि गार्ल जागोन बायदि मोनदों ना बेबि बय जागोन बायदि मोनदों जिखिनि सलियो आरो सलिनायाथ' होमबाबो कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरदो लोगोफोर आरो लोगोफोर आंनि चेनेलाव गोदानबा साबसक्राइब खालामना होदो आं बिदिनो सर्ट भिडिअ लांबाय थागोन ब्लाड टेस्ट खालामनो नागिरदों लोगोफोर हेमग्ल'बिन এখন অল্প কিবা হইল জোরে মারো জোরে হ্যাঁ একবারে ভরে দে ফুল হ্যাঁ হ্যাঁ সবাই সবাই খাদों आसि खालामहरदों माखौ गैथारला बेनो लास र' थाथ' बिजि बख'वाखै सोर बुलायलायो ना जाबाय बावनो दोन दे हायाव दोन रलबो लाबोदों रला लाबोबाल ओरै जाग्रोनोल' मिथिखागौ मानसिफ्रा रोल खाएगा मैं भी रोल देखेगा दे सोना दे बिदि माखौ जायो गासिबो dia makan juga. Di sana ya. Mau jadi nang, kayak angkau sih nang kak. Menjaba nunggu mayan mbak, hatai nanga. Menjaba, makai sekolah lagi bodoh nih. Anggun lah ya, anggun dah.
सालनिफ्राय थांनानै सफैबाय सिथराबो गायाखै नुवाखै रासिनसो जादों जोंना नांजोबबाय ओमफ्राय मामा दा 18 तारिख माने 18 तारिखसिम हरदों बिरा 18 तारिखनि गेजेरावहाय सायाब्ला सिजारिंसो जानांसिगोन लोगोफोर सिजारिंसो खालामनांसिगोन नायनायसै 18 तारिखसिम नेनायसै नर्माल जानो बिसोरथारा नोङो मानोना नानिखौ आगोलाव नर्माल जाखानाय नालाय दा 18 तारिखसिमाव मा जाहैयो साखाराबाथ' खालामनांगोन उफायानो गैया सिजारिं खालामनांगोनानो सिनस्रि सादों ओमफ्राय दा माने जानो सिनस्रिया सागासिनो बिसिना खुसिदों न'निया स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गासिबो जानाय माबाफोरखौ सेयार खालामलांबाय थागोन स' गुड नाइट थेंक इउ